हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैयो दे लोगोफोर। एक्चुअली दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय दे। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ लेहेर फिल्म प्रडाक्शनाव आपल'ड खालामनाय जादों दे लोगोफोर, आरो बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय अन्नायाथ' दङमोन। स' लोगोफोर, नोंथांमोना बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव गुबैयै सोर फाव खालामदों मिथिखाबाय जानांगौ। दानिया फैदो दे लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों। एक्चुअली नोंथांमोना बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव बर'फोरनि मुंदांखा एक्टर बिथां सिमां चाइनारी आरो हेलिना दैमारिनि गुबै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट एन्ड डाइरेक्शनखौ खालामदों होननानै बुङोब्ला सं बसुमतारिया खालामदों दे लोगोफोर, आरो डब एन्ड पस्ट प्रडाक्शनखौ अनसु ब्रह्माया खालामदों दे लोगोफोर। मेकआपखौ जुलि बसुमतारिया खालामदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सोर रोजाबदों होननानै बुङोब्ला बिथु नार्जारिया रोजाबदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। एसेनोसै, गोजोन्थों।